Hai खुलुमबाय बयबो आजिगा गैया स' आंनि बेरायना जायगायाव दा होआखै फाइनालि थांनाया नै लोगोनि लुजारिया मोजां गिला मिलाना बुकिं खालामबाय लोगो खानाय सिनजागासिनो दं नोंथांमोना नायलांबाय था कन्टेन्टनि ये बेनि जायला नायदो खानायखौ लोगोफोर हिन्जावसो बे हिन्जावखौ खाना सिनदों मानसिया हौवासो आरोना हिन्जावनि बादि जाखादों खानायलाय फाग्लासो नायनो हागोन नोंथांमोना नै बेंगार खाना लादोंलै बियो सिजाबाय नों दा हास'ला जोबगोनसो हास'लालै नायदो एसे दा दंफायो जोबगोन जाबायसो क'क्राझारनि नैबे डन बक्सक' खाथियावहाय आदानि दखाना मा नाम मोनथाय आदानि दखानाबो ओरै लोगोफोर नोंथांमोनाबो फैनानै सिनजाफैनो हागोन बरिया नै मा दिनै खानाय सिनजानो नै नोंथांमोना नायनो हागोन आं खोन्थानि नुबाय बेनो आरोना मडेल सिनजानो हागोन नोंथांमोना आयना थुला दंजोबखायो नै बायरानिफ्राय देखायनांगौ बेनो नोंथांमोन खानाय सिनग्रानि दखानदार गलाया नैबे डन बक्सक' लामा बेनो नोंथांमोन नै नायलांनो हागोन मा जिनिस सिनजानो हागोन नै गोसोबायदि अनिल सेलन आंबो सिनजागौमोन नोंथांमोन आंना खाना लाबोथ'वाखै दाख्लैसो सिनजादों माने खाना गैखा नालाय आंना सिनजागोन आंबो सिनजाफैगोन लासैनो रावखौ खोन्थादों दसे होनहरदो एसे मडेल सिनजा हागोन आदानो फैनानै खम समनि दामावनो मानसिया हाथारसो आरोना बर' गोरै एसे मानसिया सेंग्रासोबाव हिनजा गैया ना आदा औनो दा जोंना बिथाङा सिनजागासिनो दं नै मडेलनि एसे बैसागु फैबाय नालाय एसे मडेल लासै जाहैदों गावहा एसे होजाबाय नै आरोखि मोजां आदाना दखाना थांगा थुंगा दंजोबखायो नै ओरैबो गोसोबादि बे जाबाय मालमाथा दोनग्रा गावदो बाराव नै सेम्पु फुनानै गोरा खालामनो नागिरबाय एसे माबानाय बादि आरोना एकदम बोनाय बायदि मेचिनजों आखाइजोंनो सेम्पु फुनानै गोरा टाइट खालामनो नागिरदों आरोखि हिन्जाव बायदि नुखायो एकदम खानायानो आंथ' दा बायदियाव बिदि खानाय नुबा आंथ' लागावगौसोमोन आंथ' बिदि सिनजायामोन एकदम मेचिनजों बोजागौमोन आंथ' सेंग्रा गारलाबोब्रा माथो बुंनो मडेल लाबोयो मडेल सिनजानो लुबैयो सेंग्रा नाफोर मा माथो होनदोंलाय मालिस खालामगासिनो दं डिजाइननि नायनानै सिनजानो हागोन नोंथांमोना नै एकदमबारे टेक्सारबो दंखायो मा साइसनि खानाय सिनजानो जोंना आदा सेलना आयु लागाव बिदि लादो नामा खानायखौ बेजा जाखाबाय नामा एबाराव सुसिगोन जाहैदों सुबाय नै एबाराव बिखिनि नुखायो आदा सेलनावनो Kang mana? Wah, ada. Daul gile gaya Romon, Rabek na beune. Penjau thang batang muka bay. Tahu bay nih. Jonas sono bahaya nih, puska jana itu puska. Ceri koto?
কত তেল 210 টাকা 20 টাকা আছে 10 টাকা আছে 30 টাকা আছে যত জোর খাই আলাই দে जाबाय आगोला जुनावरा रबेक ना माफोरलाय बिथाङाबो जागासिनो दं एसे नांगौ आरो दे जासिगासिनो दं एकदमबारे बिस्कुटखौ सांनानै थायो नोंथांमोना फैना जाफैनांगोन डन बक्सफोर गासिबो खालामनो गारियानो एसे नांगौ गारि कास्टमार थांग्रा फैनाय लोगोफोर जानोबा फै मोनो नुबाय जिरायना जानो गामियाव गय जायो दे नों जायो नों जाया ना जाला Bye bye. Tata.